ओरैबायदि खस्थ'आलाय जायफोरनाखि मोनदों बै समाव बनासाव जानला मोनलाजोंनो फैसा मोनोमोन किन्तु दा ओरैबायदि खस्थ' 1 लाख गाहाम भिउस फैयोबाबो अबेबा बायदियाव $1 फैयो। खुलुमबाय नोंथांमोनखौ गासैखौबो आं चेनेलाव फिन बरायफिननाय थाबाय। थ' लोगोफोर नोंथांमोना थाम्बनेल आरो भिडिअखौ एसे नायनानै हमनो हाखाबाय जानांगौ। जायफोरा फेसबुकआव रां खामायनो सानदों नोंथांमोना मास्ट बि नैबे भिडिअखौ जोबजाबसिन नायथार आरो फेसबुकनिफ्राय बोरै रां खामायो बोरै मोननो हायो नोंथांमोना नैबे भिडिअखौ नायब्लानो मिथिगोन। थ' बिथां सिस्टारा जोबोद मोजाङै एक्सप्लेन खालामनानै होदों फेसबुकनि सोमोन्दै। स' आं बिथां सिस्टारनि भिडिअखौ मोजां मोननानै फिन शेयार खालामनाय जाबाय। लोगोसे नोंथांमोनाबो बिथां सिस्टारनि भिडिअखौ नायनानै लायोब्ला फेसबुकनिफ्राय रां खामायनायखौ नोंथांमोना एसेब्लाबो मिथिनो हागोन। थ' लोगोफोर नोंथांमोना नायनानै लाग्रोदो मा बुंदों। सानै आगैया बुंहरो आरो आब' कन्टेन्ट मनिटाइजेसनखौ बोरै मोनो आरो माबायदि भिडिअ बानायोबा मोननो हायो होननानै नोंहा बोरै मोननाय होननानै आंथ' बुंबायानो थाखायो माथो। जेरै जोङो फेसबुक पेज खुलिदोंबाथाय मासे अमा फिनाय हो आदारखौ जोङो फुङावबो होनांगोन सानसुआवबो होनांगोन मोनायावबो होनांगोन। थिग बेबायदिनो जोंनि फेसबुकआबो मासे अमाजों समान। माने जोङो आदार बिनि थाखाय फट' होनांगोन लं भिडिअ होनांगोन रिल्स होनांगोन ओमफ्राय लिरनानै होनांगोन आरो समाव नों लाइभबो फैनांगोन अब्लासो नोङो मोननो हागोन इजियैनो। मास मोनसेसो खस्थ' खालाम सानफ्रामबो होबाय था सानफ्रामबो बे फट' लं भिडिअ रिल्स ओमफ्राय लिरनानै हो सानफ्रामबो हो अब्लानो थाबैनो मोननो हागोन। जेबो गोब्राब बाथ्रा नङा इयो गोरलै इजिसो ने। नोंथांमोना अलसिया बिनि थाखायसो मोनाखै जायफोरनाखि अलसिया नङा बेफोर मोनगासिनो दङ। आंना नोंहा मोनदोंना मोनाखै होनहरो सोरबा सोरबा। आंना सिगाङावनो जेला जाजेनदों अब्लानो फैनानै थाफैखादों। बे समाव सोरबा सोरबा मिन्थियानोमोन मानो बिदि जाखो जोंनाथ' जायाखै। आंबो सोंलाबायदों आरो आंना बनासा बन्द जाबाय बिदि फैबाय होनना बुंबाय। ओमफ्राय डाइरेक्ट सेटआप खालामनानै लालाबायबाय आङो। बे मानसिफ्रा ओमफ्राय सेटआप खालामथ'नाङामोन माबा मोनसे जायोबा बेबायदि जाबाय। ओमफ्राय आङो सेटआप खालामनानै लाबाय। ओरैबायदि खस्थ'आलाय जायफोरनाखि मोनदों बै समाव बनासाव जानला मोनलाजोंनो फैसा मोनोमोन किन्तु दा ओरैबायदि खस्थ' 1 लाख गाहाम भिउस फैयोबाबो अबेबा बायदियाव $1 फैयो। बिराद खस्थ' दङ आरो डलार जानांगौआ। जोङो मेंनाय बानाय लाजिनाय गारबासो जोङो फेसबुकनिफ्राय डलार जानो हागोन। माने जोङो मोखां दिन्थिनानै स्रां खुला खुलि न'खरसेनि फेमिलि बायदि रायलायनो हानांगोन आरो स्रां रायज्लायनानै ब्लग लाबोनो हानांगोन। लाजिनानै फिसा बुदुं बुंबा जों नायगिरि बिथांमोना मोजां मोननाय नङा। माने स्रां रायज्लायनांगोन। नों मा ओंख्रि संदों नै आं संख्रि होबाय नै आं फानलु होबाय नै आं मस्ला होबाय बेफोरबायदि होननो हानांगोन। आरो मोखां दिन्थिनायाथ' एकदम गोनांथिथार। सोरबा मोखां दिन्थियाना गावनि मोखांखौ स्टिकारजोंसो आराम होथेबावगोन। अब्ला नों मोखांखौनो दिन्थियाबा नोंखौ सोर सिनायलायखो आरो नोंखौ सिनायनानै सोर नोंनो लाइक कमेन्ट होलायखो मानसिनि मोखांखौनो नुवाखैबालाय। सोरबाया सिनारि होगोन सोरबाया गय बिफां होगोन सोरबाया हाग्रा बिलाइखौनो खेबना होगोन। बेफोर माने ब्लग जाया बेफोर माने रिल्स जाया बेफोर माने मोनसे कन्टेन्ट जाया। माने गाव निजेनो मोखांखौ देखायनांगोन। फटक लायोबाबो नोङो मोखांखौ दिन्थिनांगोन। बै बिबार बै माबा बिफां बेफोरखौ देखायालासिनो गावनि फेसखौनो देखायनानै नोङो फटकखौ सानफ्रामबो होबाय थायोबा नोंखौ थाबैनो सिनायथि मोनगोन। आङोथ' जानला मोनला सिनारि पिक्सारफोरबो होनाय नुनाय नङा। जाबा दाजा नायबा दानाय साबा दाङा हाफांगालेले मोखांखौनो खेबना होबाय थायो आं। माने सिनायथि जानांगौ जोंहा बिदिजोंनो बेबायदि। ओंखायनो नोंथांमोना फेसबुकनिफ्राय डलार जानो फैदोंबा साहस खालामनानै बाथ्रा बुंनो हानांगोन। आरो साहस खालामनानै नोङो बबेबा जायगायावबाबो हाथाय बाजारफोरावबाबो नोङो भिडिअ बानायनो गोनां जायोबा हठात केमेरा हमनानै
सोरनिबा सिगाङावबाबो भिडिअ बानायनो हानाय जानांगोन, ब्लग लाबोनो हानाय जानांगोन, अब्लासो पाब्लिकआ नायग्राफ्रा मोजां मोनगोन आरो नोंखौ थाबैनो हेफाजाब होगोन। आंखौ फल' खालाम, आंनि भिडिअखौ नायनानै हो होनलायनो गोनांथि गैया। माने गाव गाबागाव मोजां कन्टेन्ट लाबोनानै बा बेफोरबायदि साहस गोनां ब्लगफोर लाबोनानै भिडिअ होबाय थायोबानो अब्लानो निजेनो बै बिथांमोना नोंखौ सापर्ट होगोन, फल' खालामगोन, भिडिअखौ नायना होगोन। जोङो दा बिबार बायदिसिना रानलायलायनानै फलोवार्स बुथुमलायबाय थायोना, बेफोराव बांद्राय खर' सानाङा, बांद्राय माथा मारि नाङा। माने जोंनि बे बिबारनि भिडिअखौथ' बै पेज गैयि बिथांमोना नायनाय नङाना, नायनो मोजां मोनाना। ओमफ्राय जोङो बै जायफोर फेसबुक पेज गैयि बिथांमोन बेफोरखौ जोङो फल' बुथुमनानै लानोबा, जोंनि आखाइ मुथियाव लाबोनोबा माने जोङो ब्लग लाबोनो हानांगोन, रिल्स लाबोनो हानांगोन, दैलिक जोङो ब्लग लाबोनो हानांगोन, दैलिक जोङो रिल्स लाबोनो हानांगोन। अब्लासो बैफोर जायफोरनाखि पेज गैयि बिथांमोन बेफोरखौ जोङो 50% बुथुमनानै लानो हागोन। जाय बै पेज गैयि बिथांमोनखौ 50% आरो पेज गोनां बिथांमोनखौ 50% बुथुमनानै लानो हादोंबाथाय बेनाव एसेबाबो 1K नि बाराया दैलिक भिउस फैखागोन आरो। बेखायनो जोङो फलोवार्सखौ बिलाबायनोबो नाङा आरो बेफोरबायदि बांद्राय बिबारल' भिडिअबो लाबोनो नाङा, बिबारनिल'बो। गाव गावनो सिनायथि हो, गाव गावनो कन्टेन्ट बानाय, गाव गावनि निजेनि भिडिअखौ हो, अब्लानो चेनेला थाबनो ग्र' जागोन आरो जा मोननांगौ फेसबुकनिफ्राय बेफोरखौ मोननो हाजोबगोन आरो बिनि उनाव डलारनि बिगोमाबो जानो हागोन।